खुलुमबाय सोरनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फिन खेबसे बर'बावबाय सय मासजों 419 महर लानो सोरनाफोर दामुगै एमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोसे लांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो गैलालै बारा गन्थंजोंसो रायलायनाय जालायलांबाय गगा मोननाया गन्थंआव दावखोनानै थाहैबाय ओमफ्राय गन्थंजोंसो रायलायगासिनो दं आरोना बोरैबानो थाबथां थिबथां हाबाफारि मावनो आखायाव लाबाय आङो फुंनिखौ मैयानि जि बासिया लामस्रांनानै लादिनि थामनेल नायनानै एसेबाबो मिन्थिखाबाय जानांगौ नोंथांमोनहा मा हाबाफारि जानो हागौ आंना दिनै माखासे आगैमोन आब'मोन दालाय बुंबाय थायाखै होनबा आब' बिदि खालामफिनदो होननानै सोरनाफोर दिनै आखायाव लाबाय आङो बिनि थाखायथ' नोङो एथ' आजादि खावब्ला थांबानो जानाय नङाना हाबाफारिखौथ' नोङो मावखानांगोन फटाफट आरोना मावला मावलि टाइमाथ' 6टा जादों खिन्थु आंहा थान्दाजों खोथा गैया दै गुसुजों खोथा गैया गोजांनायाथ' गोजांदों थोर बुबुर गगा मोननायनि थाखाय दै गुसु दांनो बादों अब्लाबो न' टेनसन सोनाफोर फिसानि गस्लाखौ सोरथो सुनो ना मामबार फोजोबसै आङो टाइम मिलायबालाय सुनायालाय दस्रा बिफायाबो सुयो गथ'फोरनि सिफोरखौ बाया बियो गोदो फिसाजो उन्दै फिसाला उन्दैयावबो जाखिनि समय मोनो खिथाब खि एकदम सुयोमोन आरोना सक-सकानो फार्स्टआवथ' बिसिया हाया जायोना आंना बिमायाबो बारा स्ट्रं नङा नालाय आइ थाफैबाबो बयजों बिथाङाबो एकदम समान सुयोमोन आरोना ओमफ्राय दा फिसाजोजोंनो आथाबाय थाजानानै बाथाब जाबाय थानानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो सारब्ला मानो होनबा बिफाया दंखलाव फैबाथाय फिसाजोआबो खावब्ला आरोना दा बिफानि थानायखाय आंहा एसे रेहायाना ओमफ्राय लेगिन्स गानलायनाय सुनाफोरनि गोजांबायना दिना मोनायावबो थान्दा मोननानै मालाबा एकदम गानो आरो आं दाना एसे एनै लेगिन्सफोरखौबो हाननांगौ जाबाय लेगिन्स बाराय सुनो दाबसेयाव थांनांगौ ओमफ्राय बिदि स्ल' मसनाव मावबा जायाना ओंखायनो आथुर बिथुर मावबाय आरोना सुनाफोर जेसेबां स्पिड मसनाव होदों इसेबांनो बेनिफ्राय एसे खम आसलियावबो स्पिडाव मावखादों आरोना आं खामानिखौहाय दिनै मोनजागोन जोंहा ओमफ्राय मुलिका पराठा वाव फार्स्ट टाइम आरोना मैया नानि दलद थागावसो मावसिगोनलै आं मावलायला दे फिसा मावदां उन्दुनानै जाहैनोसै मुलिका पराठा मैया कुदुकस खालामनानै दोनखादों एवनोसै आरो मा सामब्राम गुफुरखौबो होफागोन ना बिफा एवनायाव सामब्राम गुफुर एलाय भिडिअ अन खालामबाय दाना दै लोंनो जालायबाय फोथाखौ मानो फोनलाखो गोथाव एवनानै जासिगोन दिनैबो गोथाव एवनानै जासिगोन नोंसिना मोनजाबाय थाखायो बिफा मोनजाबाय थाखायो फुदुंबायब्रा नै आं जानखाबायना थावा जानखाबाय नादोल' बोरियानो मुलिका पराठा जानानै एसे बोरैबा जाबाथाय सेस आरो बे साया आंना बुर मा हा संग्राय रोंगौथ' होनानै नोङो बिफा आंहाथ' माबासो जायो आसामनि मेप बोरिया माबाना दिनै सिङाव थाजोबनायखाय मोजां जादों ना मैयानि आलुआसो मोजां नङामोन गोरामोन नालाय आलुआ जि जाबाय एथ' स्टाइल खालामलायो आरो ओमफ्राय साइडआव गोलैबा मा जानांगौ आंना एखमबासो गल रटि एखमबा भारतनि मेप एखमबा आसामनि मेपसो जाबाय सायाबो दुंखाबायसो हय गोबा आं बेलथायगोन र' आंहाबो बारा समय गैयाहाय ओरैहाय नै मिनानै थैगोन मैया जोगोनार एसे हास्लिंनाय आरोना 10 थाखानि हरनो होननानै लानानै फैबाय आङो नालाय भगबान गाबनो ओंखारलायनाय फिसालानि आन्थाल' एवना होनोसै ओमफ्राय बेसेबांबा गोबावजों आङो दिनैहाय मा दं फाजासो टेनटेने सोमदों आरोना नैबेजों गोसोखांदों आङो बेखौथ' फिसालायानो गबजोबगोन नैबेखौथ' एटलिस्ट आं जाफानो हागोन होननानै आङो सोमनाय जादों आरो गोदि मोदै बिसिबांल' दंखायोमोन बायना जाखायाखैमोन ओमफ्राय नोङो हेलौ मा जादों मा हलिस
लिस्टखौनो नै एक्सट्रा के खननानैसो जाबाय मा होनबावनो आरो दा फटाफट नै बेखौ हानानै लाखानोसै आङो थाबथां थिबथां दे जा इनो होआखै नोङो इनो आगैनो होआखै आगै नोंगेनो जायाना बियो बे उदै बुंखानायसो मोनबायानो जोंहा नै गांसो मोनहांबाय आरोना खिन्थु रिफाइन नङालाना बिफा रिफाइन गैला जोबनानै दंमोन आंहा नै सुइनं जाबाय आरोना थाव गोथांसो एवनांसिगोन आरो उफाय गैया बाटारबो गैला घियाबो गोदि मोदिल'सै जानोसै आरो थाव गोथांजोंनो नानि उजोंसो सना दे दांनाङा र' उदुंथार कन्टिनिउ येस बे खामस्रोनाया आंनि बिदिखौसो गोथाव मोनो आंहा है घि होबाबो गोथाव मोनो घि गोदिखौ होनो बिफा होला हा नांला दे घि जाला दे जाला बाबा फैद' रेडी मुलिका पराठा रेडी ये लेंहरनाय लोगो खावब्ला जानोखौबा फैदो एसे टेस्ट खालामनानै नायनो जीवन में पहली बार मूली का पराठा जानानै दा मुलायाथ' एसे आलदा रोखोमनिसो मुला एवनायाव एसे संख्रि नांबावगौमोनदां आंनि थाखाय मानोबा आं संख्रि ज्रोम जायो नालाय सिरा नांगौ मा फै मैयानि भाजा एसे दंखायो बेजों जागोन आरोना बरिया थेंक इउ नोंथां मुलिका पराठा थाङै थुङै ओमफ्राय आं बे घि गोदि फोननायखौसो जागोन आरोना गैला नै इसिबाय बायथ'लाबो थाबाथाय जाफ्लांबाय थायो दै लोंनो सना दै लोंनो नोंखौ मिन्थिखायो आं बुद्धिखौ फोथा खहे फोनलायनानै फरायसालियाव बिदाय रायजोफ्रा गाबगु खुगु आरोना गोथाव जानायनि थेला बियो एबार लागाव बिमा बुरै आयै आरो ओरै प्रभु हरे कृष्ण जगन्नाथ प्रेमानन्दीसो मिन्थिगोन जेसेबांनो थाबथां थिबथां खामानि फोजोबनो सानो एसेबांनो आंनि खामानि सुपार फास्ट डाबल जानानै होयो आरोना नो टेनसन मावला जेबो टेनसन मोना आङो बास नानिखौ लाखारग्रा सासे मानसि थाबानो स्पिडआव मावनो आरोना बेफोर खामानिखौ मावनो आरो माथो बोलोना सोरनाफोर 5-10 मिनिटावनो खतम खालामगोन केमेरा अफ काम चुरु सिदि साफ साफायनि उनाव आङो जोगोनार एवनायावसो खावब्ला आरोना माने जोगोनाराथ' बिराद फिसाद्राय ओमफ्राय आलु दरनै फिसा होबाय आङो बुदबोथ' थागोन भाजाखौ एवनो सानदों दा आलुबो होबाय जखन एसे दै होनानै फोमोननांसिगोन बायदि मोनबाय बारा समय गैया स्पिडआव लागाव ओमफ्राय आरो माइरं सुनाय खामानियाबो चालु नामा सानदोंमोन दा संथ'आ इखौ दायो संगोन होननाय जादों ओमफ्राय कनफिउस जादों आङो दालि संनो ना मानो सङाबाबो संखाथारनांगोन आरोना फिसालायाथ' बेजोंनो जागोन बेखौ मिन्थिखाबाय आङो फिसाजोआ माजों जागोन बेखौ एसे टेनसन जाबाय बिनि थाखायनो संनो ना मानो जाबाय संसै आं एसे माथो जाबावनो बेबो सुन्दर जाबाय जानाया थिगैनो दङ एसे एवनानैहाय नै बुदखौ हरनोसै दालिखौ जानमारबायहां एसे जारलासो माने संनाय खावनाय टाइम जाबाथाय गथ'फ्रा माखौ जागोन बेखौसो सानफ्लांग्रोयो आरोना गथ'फोर जानायजोंनो आंथ' जानो हागोन खिन्थु आं जानायजोंसो गथ'फ्रा जानो हानाय नङा आंहा टेनसना बेसो आरोना बेनिफ्राय दाथ' जेबो सिन्था गैबावासो बिथांबो दङ जखन जोंहा माबा मोनसेयाथ' जाखागोनानो ओमफ्राय दा सानै मानसिया बिदाखौ स्कुलाव दोननानैहाय डाइरेक्ट माबायाव थांदों आरोना बाजाराव मा लायनो थांदोंसै आरो आंथ' एसे टेनसनसो जाबाय आरोना सुबा आंनोथ' बियो आंनि पसन्दिता जाहोबाय आलु पराठा जाहोलाय मुलिका पराठा जाहोलाय एबारना सानसुआव मा लानानै फैयो हेभि आंहा संनांगौबा जारलासो जानोसै दाबसेयाव थांनांगौआ सनाफोर दाबसेयाव थांनांगौ आरोना दाबसेयाव थांनांगौ आं हेभि खालामा सानदोंमोन हाल्का फुल्का माबा मोनसे लानानै फैदो आं थाबथां थिबथां संनानै थांनोसै थाब थांनो हायोबा आंहानो मोजां नङा होमबा बेफोरबायदि खामानिया पार्लाराव थांनो सोरबाफोर पार्लाराव आरोना
मा होनो मैया बेलासियाव एसे दसे थांदोंमोन नालाय फिसाजोंबो मुलि लायनो थांदोंमोन बे गुफुर जानायाहाय ओमफ्राय बेवहायनो आं मैया हाबनानै फैखादों आरोना पार्लारावहाय बे आगोलाव बोनानै होनाया बिनियावहाय ओमफ्राय रावबो देलायफैनो लागा गैयाबा आं एसे देलायफैनोसै बिमा होननानै बुंबोदों आरोना पार्लारावहाय ओंखायनो जों थाथां सिथां खालामनो सानदों सानबाबो जाया नै लायनो थांबाय बाजाराव दा मा लानानै फैयो माम्बार लाबोनानै माम्बार एवनानै माम्बार संनानै थाङाबालाय आरो माथो उफायबाव हरबाय ओरैहाय नै बुटखौबो ओमफ्राय एसे थाबाय थानोसै बेखौ खनजानो ओमफ्राय एसेयावनो बिथांमोनाबो सफैबाय मा लानानै फैखो नायदो टेन लाफाजों गोबाब जागोन आरोना ओमफ्राय नै हास्लाबनाय नंला बिजिया ओमफ्राय समय जाबाय 9टा जाथारनोसै 9टानि खोथा होदोंमोन आङो जारलासो दे बोरो आयौ मेंबोथारबाय नानि मेंथारबाय टसनाफोर ब्लग्सखौ आं गोलाव खालामला मोनथिखाबाय बहा थांनो नागिरदों ओमफ्राय आं संस्लाबनोबो हाला आरोना लाफा ओंख्रिखौ ओमफ्राय दा गाव संसैनो बाखिथ' जाखाबायानो बेल'सै आं मोनथिला दिनै आंनि खामानिखौ नानांथार गाव मावथोंसै दिनैल' रिकुवेस्ट खालामबाय आं दिनैल' दे होननानै थांदो माबार आंलाय ओंखारनानै थांबाय सानो उन्दुलायबाय आरोना टसनाफोर आं माबार ओंखारसै टाइमाबो जाबाय ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ नायलांबाय फुरायहाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय नेक्स्टआव आंखौ अलग लुक नुसिगोन बेफोरखौ नायखादो लास्ट ब्लग्स बियो बेजों लोगोसे बेफोरजों लोगोसे लास्ट ब्लग नेक्स्टआव एसे फ्रेश ब्लग्स जाफिनसिगोन बाट बेनो बे आरो मोखाङा ना बाखि एसे जेखौ सोलायनो हायो बे सोलायसिगोन आरो एसे आं जेखौ सोलायो बेखौल'सो सोलायगोन थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय